खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 24 नं मसलपुर एसटी बियाबाव टिसिएलसिसिखौ दानाय जाबाय। चेयारमेन हिसाबै बारग' इएम अनसुमै खुंगुर बर'नो बिबानखौ होनाय जाबाय। बिथांनि अनगायैबो भुबनेश्वर राभा बिथांनो मेम्बारनि बिबानखौ होनाय जाबाय। लोगोसेनो सुमित्रा सोरगियारि बिथांनोबो मेम्बार, सामिन दास बिथांनोबो मेम्बार, रन्देरा दैमारिनो मेम्बार, सन्जिना बसुमतारीनो मेम्बार आरो बिडिअनो मेम्बार सेक्रेटारिनि बिबानखौ होनाय जाबाय। आसाम सोरखारनि सिङाव साख्रि मावनाय मावथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां 14 आरो 15 नभेम्बर बे साननैखौ स्पेशल केजुएल लिभ लानो हागोन। मातृ पितृ वन्दना बिथांखिनि सिङाव स्पेशल केजुएल लिभ होनो फोसावदों आसाम सोरखारनिफ्राय। दिनै आरो गाबोन 14 आरो 15 नभेम्बराव मातृ पितृ वन्दना बिथांखिनि सिङाव स्पेशल केजुएल लिभखौ लानो हागोन। लोगोसेनो जायनाखि 16 नभेम्बरा रबिबार बेनिखायनो 14, 15 आरो 16 बे सानथामखौ बन्द मोननो हागोन। मातृ पितृ वन्दना .asam.gov.in आव थांनानै एप्लाइ खालामहैनो नांगोन अब्लानो बे बन्दखौ मोननो हागोन। गाम्बारि बिल गामिनि जनकलाल ब्रह्मनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि। कसुगाव ब्लकनि सिङाव थानाय 4थि दख'रा ओनसोलनि मोनफ्रोमबो गामिनि गावबुरा एबा गामि गोराफोरखौ मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों गाम्बारि बिल गामिनि थागिबि जनकलाल ब्रह्मनि दैदेननायाव गामिनिनो गेवलां फोथाराव गावबुराफोरनि लोगो हमलायनाय हाबाफारि बानजायदों। जेराव माखासे जेंनाफोरनि सायाव सावरायदों। जेंनाफोरा जाहैबाय सोरखारि फरायसालि थैलांनो हमनाय, हा-हुनि जेंना, जौ जुवा फुजा मेलानि जेंना बेफोरखौ माबोरैहाय होबथानो हायो बेफोरनि सायावनो सावरायनाय जादों। सोरखारि फरायसालि थैलांनो नागिरनायखौ माबोरैहाय होबथानो हायो बेखौ लानानै गुवारै सावरायदों बिथांमोना। गामि ओनसोलाव जोबोद खस्थ'नि गेजेरजों सोरखारि फरायसालिफोरखौ लाबोनाय जादोंमोन, नाथाय दा गथ'फोरखौ सोरखारि नङै फरायसालिफोराव हरनायनि थाखाय सोरखारि फरायसालिया थैलांनो हमबाय होननानै फोरमायथियो। उन्दै गथ'फोरखौ मोजां खालामनो थाखाय न'खराव बेंनो नांगोन, फोरोंनो नांगोन, अब्लानो मोजां सोलोंथाइ होनो हागोन। लोगोसे रायजो राजा आरो समाजाबो नोजोर होनो नांगोन, अब्लानो गथ'खौ मोजां खालामनो हागोन होननानैबो फोरमायथियो। आरो सोरखारि फरायसालियाव फरायनानैनो गोबां मोजां जानाय बिदिन्थिफोरबो दङ होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो हा-हुनि बेलायावबो जोंनि माखासेया गुबुननिफ्राय गोबां रां लानानै हाखौ गुबुननो आबाद मावनो थाखाय एंगारनानै होयो, नाथाय जों रांखौ सुख'फिननो हायियाव हाया अराय मालायनियाव थांनो गोनां जायो। बेफोरखौ जयै सावरायलायनायनि गेजेरजों आरो मदद होलायनायनि गेजेरजों माबोरैहाय होबथानो हायो बेफोरनि सायाव सावरायनाय जादों होननानै फोरमायथियो। बेफोरनि अनगायैबो फुजानि मुङाव 6-7 सान मेला जायो। बेफोरजों जोंनि लाइमोनफोरा बबे लामाजों थांगोन बेखौ जों नोजोर होनो नांगोन होननानै फोरमायथियो। लोगोसे दखान बाजारफोराव जौ लोंनाय, ताश गेलेनाय, जायजों रां आरजिनाय गैया जालाङो आरो न'खरखौ सालायनो गोब्राब जालाङो, बेफोरखौ होबथानाय आरो न'खर न'खर जौ संनानै फाननायखौ होबथानायनि राहा लानो नांगोन होननानैबो सावरायो। न'खराव जौ संनानै फाननायनि थाखाय हौवाफोरा जौ लोंनानै गोबाङानो थैलांनो गोनां जाबाय, जायनि थाखाय समाजखौ दैदेननो थाखाय माखासे ओनसोलफोराव हौवा मानसियानो गैया जालांनो हमदों। बेनि अनगायैबो हाबाफोराव जौ होनाय बेफोरखौ होबथानानै मोनसे मोजां समाज दानो थाखाय जों सावरायदों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। उदालगुरि जिल्ला बिजेपिनि आफादगिरि सुनिल कुमार बसुमतारीया बिजेपि दोलो आरो मेम्बारशिपनिफ्रायबो बिबानखौ एंगारबाय। दोलो एंगारनायनि सायाव सुनिल कुमार बसुमतारीया मा फोरमायथिदों बेखौ नोंथांमोननो मिथिहोनो आखायाव लाबाय। बिथाङा बुंथिदों दि बिजेपिखौ गाज्रि मोननानै बिजेपि दोलोखौ एंगाराखै। बिजेपिनिया गावनि सान्थौ दङ आरो भारत आरो आसामखौबो सालायगासिनो दङ। सुबुंफोराबो बिजेपि दोलोखौ मोजां मोनो आरो हादरखौबो सिगां फारसे लांगासिनो दङ बिजेपिया। नाथाय गाव गाबागाव थांखिनि थाखाय समय होनो हाया आरो गावनि गोजोननायखौ मोननो हायाखै। सानफ्रोमबो हाबाफारि थायो बिजेपिनिया। बेबायदियाव न'खरखौ माबोरैहाय सालायलांगोन होननानै बुंथियो बिथाङा। आरो जोबोद मुखुब थानो गोनां जाबाय थायो। माखासे जोबोद मुखुब जानो गोनां हाबाफारिफ्रा आननेसेसारि बा गोनांथि गैयैफोर। नेशनेल पार्टी हिसाबै नेशनेल जेंनाखौ लानानै सावरायनाया बांसिन, नाथाय गामिनि सुबुंफोरा नेशनेल जेंनाखौ बुजिनो हाया बा कानेक्सन खालामनो हाया होननानैबो फोरमायथियो। बेराफारसेथिं जोंना ओनसोलनि जेंनाफोराबो थायो, नाथाय नेशनेल इस्युनि प्रग्राम बानायनायाव गोबां मुखुब थानायजों माखासे राजखान्थिनि जि थांखिफोर बेयो थालांनो गोनां जायो होननानैबो फोरमायथियो। बेनि अनगायैबो मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोनिया जेंनाफोर थायो। जेरै बिजेपिनि गुबै जेंनाया फांसे दंफाङाव गोबां फिथाइ नुनानै बे फिथाइखौ लायनो थाखाय दंफांखौ गाखोलाङोब्ला फिथाइखौ खाहां जायोब्लानो गुबुननिफ्राय फैनानै मोख्राया फिथाइखौ लानानै थाङो। माब्लाबा दंफांनि गेजेरावनो जिबौ होथेयो आरो दंफांनि गाहायाव थाग्राफोरा आंनो जेबो खाबु नाङा, गाननो जोमनो मोनोब्लानो जायो होननानै थायोब्लाबो
बिथांमोनहा जुदि जेबो मोनाबा बा जेबो खाबु मोनाबा बेनिफ्रायबो थांनो गोनां जायो होननानै फोरमायथि बिथाङा बिजेपिया गेदेर लैथो बेयाव फिसा नाया थावरिनो हाया गेदेर नाया फिसा नाखौ जानो नागिरो होननानै बिजेपि दोलो एंगारनायनि जाहोनखौ फोरमायथियो उदालगुरि जिल्ला बिजेपिनि आफादगिरि सुनिल कुमार बसुमतारी बिथाङा पिएनआरडि बिफाननि सिङाव कन्ट्रेक्चुएल साख्रि मावनाय बिथांमोननि गोख्रों दाबि थांनाय 12 आरो 13 बे साननैयाव बिथांमोना खामानि दोनथ'नाय अदेबानि पेन डाउन हाबाफारि लादोंमोन दा बेनि उनाव बिथांमोना गोख्रोङै धरना होनाय हाबाफारिखौ लादों गासै पिएनआरडि बिफाननि सिङाव 8,000 कन्ट्रेक्चुएल साख्रि मावग्राफोर दङ बिथांमोननि दान बान्थाया जोबोद खम 18,000 सिमल' बिखौ बांहोनानै जाहाथे 30,000 बानायो बेनि थाखाय दाबि खालामो बिथांमोनहा लोगोसेनो बोसोराव 10% इनक्रिमेन्ट खालामनो थाखाय दाबि खालामो बेनि अनगायैबो पिएनआरडि बिफाननि सिङाव कन्ट्रेक्चुएल साख्रि मावनायफोरनि HR पलिसिखौ जाहाथे लाबोयो बेनि थाखायबो गोख्रोङै दाबि खालामो आसामनि दाब दाब जायगायावनो मैयानि सानाव धरना होनाय हाबाफारि लादों पिएनआरडि बिफाननि सिङाव गुबुन गुबुन पोस्ट जेरै कम्पिउटार एसिस्टेन्ट जिपिसि जिआरएस आरो गुबुन गुबुन पोस्टआव साख्रि मावनानै दङ आसामाव प्राय गासै पिएनआरडि बिफानाव 8,000 कन्ट्रेक्चुएल साख्रिआवलाफ्रा खामानि मावनानै दङ होननानै फोरमायथियो बिहारनि विधानसभा बिसायख'थिनि दिनै फिथाइ फोसावगोन एनडिए ना इन्डिया बबे मोनसे राजखान्थि दोलोआ बा बबे मोनसे एलायन्सआ देरहागोन बेयो मोनसे गेदेर सावरायनायाव फैदों एग्जिट पलनि बायदिबा एनडिएआनो फिन बिहाराव सोरखाराव फैफिनगोन ओजोंहाय इन्डियाया बे एग्जिट पलखौ नंखाय होननानै फोरमायथिदों आरो बे खेबाव इन्डियानि सोरखार फैगोन बिहाराव होननानै दाबि खालामदों दसे सम नेनायनि उनाव बिहाराव सोरनि सोरखार फैगोन बेयो रोखा जागोन दिनै काउन्टिं जागोन बा काउन्टिं खालामनाया जागायबायानो मोननै खोलोबाव गासै 67.13% भट होनाय जादोंमोन गासै 243 बियाबनि थाखाय बिसायख'थि गेलेनाया जादों जेराव बिहाराव 7,45 लाख भटारफोर दङ आरो 243 मासियाव गासै 2,616 बिजाथिफोरा गावसोरनि खाफालखौ दिनै लिरगोन नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां बङाइगाव आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां मेगननि डक्टरफोरखौ मोननो हागोन जेरै डक्टर आशराफुल आलम डक्टर मेघाली शर्मा डक्टर रुमि दास बिथांमोनखौ मोननो हागोन कम्पिउटारनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनायनि राहा दङ जायनि गेजेरजों सुथेनाय गैयालासे सानाय गैयालासे गोख्रैनो फाहामनायखौ मोननो हायो असिटिनि गेजेरजों डायबेटिक रेटिनोपैथी ग्लुक'मा हाइपारटेनसिभ रेटिनोपैथी CSR आरो इन्जुरिखौ नायनो हायो मेगननि गुबुन गुबुन जेंनानि फाहामथायखौ बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन बुकिंनि थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बाराव खौरां लानो हागोन बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियावनो बङाइगावनि आइ हस्पिटाला दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों